बिबार ब्रेन्डनि गोदान कालेक्सन फैदों नैबे गोजाखौ मोननाय जागोन सोरनोबाफोर जुदि नांगौब्ला गोजा दं अरेन्ज दं नैबे दं नैबेबो दं सोरनो माबायदि नांगौ दिनै मोनफैनाय बेफोरो दायो आं गांसे बेखेवनानै देखायनोसै बिदिब्ला जों भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायदो आरो दख'नाखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै फसायबायब्ला नोंथांमोना भिडिअखौ अननानै गावनि लोगोफोरनो शेयार खालामना होगोन दे नै लोगोफोर दानियाबा आङो दख'नाफोरखौ गांसे खेवनानै देखायनोसै जायफोरा फसायदों नायनानैहाय अर्डार खालामहरदो आरोना नै दायो देखायलांसै आङो गांसे नैबे जाबाय स्काई ब्लुनि जि अन्थावथावखा नै खेवनानै देखायनोसै आङो नै जि मोजांखा नै बिराद मोजां नुखादों अरेन्जआव बे अरेन्जआ दाख्लैबो सफैदोंमोन मोननो हागोन बिराद मोजां नुखादों आरोना सिख्लाफोरा गानबा जि साइज नुखागोन गुफुरना ब्राइट कालार आरोना पार्टि वेरखा जायफोरा प्रग्रामफोराव गानो बे जाबाय अरेन्ज नैबे जाबाय जि मोजांखा नै बेबो कालारा बिबारनि माल बाथाय थोस्लाबलायखाया आरोना जा हिटखा नालाय लेटेस्ट गांसे नै जा साइज ओरैबायदि इउनिक ओरैबायदि समायना आगरफोरा पियर हेन्डलुमनि नै ओरैबायदि मोजां नुखादों माने नायबाथाय नायबाय थाथावथावखा आरो जा साइजखा नै सोर फसायो थाबैनो अर्डार खालामहरदो स्क्रिनशट खालामनानै लिमिटेड अनलि 1 पिसल' जायनो अर्डार खालामग्रोगोन बेनो मोनगोन आरोना नैबे मोनसे जि साइजखा बेबो कालारा आयु नायलाय जि मोजांखा हिकक आगर बियो हिकक दङ दावराय गोजा ओमफ्राय नै दानि देखायनाय बेनोमोन दा ने औ बेनो बेखौ देखायला मोननै पिस फैयो बियो नैबे गोजानिबो दाख्लै नागिरनो फैदोंमोनलै बेखौ आंनाव गैयामोन नै एबार सफैदों सोर नागिरनायमोन जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा फैनानै लांफैदो नै आंनाव सफैबाय जि मोजांखा जि ब्राइट रेड बिराद समायनाखा रेडआवहाय ब्लेक आगर होदों ओमफ्राय वाइट मिना होदोंना जोमग्रायाबो ओरैबायदि समायना नुखादों नायलाय नै बेरखावजोबखागोन आरोना बेफोर फ्रेश माल गासिबो फसायदोंबा थाब फैदो नै बियो गोजाया दानि देखायनाया 2 पिस दङ दख'नाया एखे खिन्थु जोमग्राया गोजाबाबो एसे बेलेग आरो नैबेना ब्लेकजों ब्लेक दहायना ब्लेकआवहाय वाइट मिनामोन नै बे बिदि ओमफ्राय दा देखायनाया नै देखायफिनसै आं रिपिट नै बिदि सोर बबे मोनसेखौ नांगौ जायनो थाब बिग्रोयो बेनो गावनि हामजानायखौ मोनगोन आरोना अर्किडाथ' बयनिबो माने फेभरेट आगर अर्किड बिबारनि आगराथ' ओमफ्राय
माने बिराद मोजां मोनदों आरो कास्टमारफोरा बे बिबारखौहाय नोंथांमोना आंनि दखानाव बेखौ मोनगोन बियो 2 piece फैदों नैबेबो 2 piece फैदों मोनगोन थाबैनो अर्डार खालामहरदो बे 2 piece बेखौ साइड खालामखाबाय आङो नै आरो साम' खिंखिरिनि रानि पिंक बेबो हट पिंक साम' खिंखिरि आगरनि जा मोजांखा बेबो आगरा बेफोर गासिबो अरिजिनेल बिबार ब्रेन्ड आरोना डुप्लिकेट नङा डुप्लिकेटआवबो ओंखारो खिन्थु बियो अरिजिनेल आरो दै डाइरेक्ट बिबारनिफ्राय फैनाय आरोना बिबार ब्रेन्डनिफ्राय फैनाय बेफोरो गासिबो बिबारनि गोजा नैबे जाबाय गोजायाव गल्डेन आगर बेबो जि मोजांखा बेखौ फानबाय आं आगोलावबो नै दायो मोनफैफिनबावदों आगोलाव हरनाया गैखालामोन दायो मोनफैफिननायखाय आं बिराद मोजां मोनबाय फानबावनोसैलाय आरो बेखौ ओमफ्राय नै लाव बेगर आगर नै बे जाबाय लाव बेगर आगरा बेखौ 2 piece मोननो हागोन 2 piece दङ बिराद साइज खालामोब्ला आकाशि आरोना ओमफ्राय नैबे जाबाय झुमका आगर झुमकानि नै बिराद स्टेन्डार्ड आरो बिराद मोजां कालारा नोंथांमोना जुदि बिबार ब्रेन्डनि झुमका नांगौब्ला नैबेखौ मोननो हागोन बिराद साइजखा ओमफ्राय दायो दङ नैबे मेहेन्दी कालारनि बिराद मोजां आं बिराद फसायदों आरोना बेखौ गाननोसो लुगैलायलांबाय आं नैबे कालार समायो जि पसन्द जाखाबाय आं बे कालारखौ बिराद स्टेन्डार्ड मोनदों आं बे मोनसे बे मात्र मोनसेल' पिस दङ आरोना बियो दायो नैबे लास्ट पिस बयखौबो आं देखायखांजोब्बाय नैबे लास्ट पिस नै जि मोजां बानायखादों बिबारा नै साइड फुला बिबार आरो नै गेजेराव बाटारफ्लाइ बिबार बारियाव बाटारफ्लाइ होनाय आरो बियो बेबायदि बिराद साइज नुखादों दायो बे लास्ट पिस जाबाय बिदिब्ला दा आं देखायलांनायफोरखौ नोंथांमोना माखौ सोर फसायखो थाबैनो अर्डार खालामहरदो वाट्सएपआवहाय स्क्रिनशट खालामना हरबानो जाबाय माब्लाबा आं थाब मेसेज रिप्लाइ खालामनो हायाबाबो नोंथांमोना गाज्रि मोननाङा एसे बेस्थ' थाबा आं थाब रिप्लाइ खालामनो हाया नालाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक खालामदो आरो शेयार खालामनानै होदो